गिबियावनो आङो सिंखाय सावथुनाव गुबै फावखौ खालामनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेनि थाखाय आङो गिबियावनो सारन्थाइ प्रडाक्शननिसिम रोजा रोजा साबायखर सारन्थाइ प्रडाक्शननि प्रडिउसार मेडाम ममता महिलारि आरो डाइरेक्टर सार राजा नार्जारि बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर आंनो बेखिनि खाबुखौ होनायनि थाखाय सिंखाय सावथुना आंनि बिराद क्ल'ज टु माइ हार्ट बिराद गोसो सिंनिफ्राय आङो सिंखाय सावथुनखौ गनायना लादों आरो बे सावथुनाव फाव खालामनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानि सायाव बांसिन बेयाव फाव खालामनायखौ मोनदों? बेवहाय आंनि जिथु केरेक्टार बेयो जोंनि बर' माहारिनि बर' आइजोनि गोग्गो गुबै बर' माहारिनि मोनसे केरेक्टारखौ आं प्ले खालायगासिनो आरो जोंनि बर' आइजोफोरा बेसेबां स्ट्रं जोंनि बर' आइजोफोरादि बेसेबां खस्थ' खालामनो हायो जोंनि बर' आइजोफोरादि बेसेबां गोरों जोंनि बर' आइजोफोरा जे माबायदि खामानि मावबोदों गोदोनिफ्राय बेखौ आङो नैबे सावथुनाव रिप्रेजेन्ट खालामनाय जादों जोंनि बर' कमिउनिटिनि सासे आइजोखौ। जोबोद आसा खालामदों रायजोफोरनिफ्राय अननाय मोनगोन होननानै मानो होनबा जोङो गासैबो सिंखायनि टिमानो जोबोद खस्थ' खालायदों आरो बे ओरैनो इउजुवेल सावथुन नङा बे सावथुनाव जोङो जिहेथु जोंनि बे सावथुनाव गोदो गोदायनि माबायदि जोंनि बर' माहारिफ्रा जोंनि बर' हारिमु जोंनि बर' आसार खान्थिफोरा माबायदिमोन बेखौ दिन्थिफुंनाय जादों आरो बेयावहाय गोबां जिनिसानो दा गोमालांनो हमदों आरो बे गोमालांनाय जिनिसखौ रिक्रियेट खालामनाय जादों नैबे सावथुनाव दिन्थिफुंनो थाखाय जोबोद खस्थ' आर्टिस्टफोराल' नङा बे होननो थाङोबा आर्टिस्टफोरनिख्रुइ बांसिन खस्थ' मोनदों जाय बिथांमोनहा बे गासैबो सावथुनाव आर्ट डिजाइन होन बा प्रडिउसार मेडाम होन बिथाङा जोबोद जोंखौ अननानै बे सावथुनखौ बानायनो थाखाय जिखिनि नांगौ बेखिनिखौ फ्रिदम होदों हगारनानै होदों बेनि थाखाय बिथांनिसिम अरायबो रोजा रोजा साबायखर मानो होनबा बयबो बेबायदि मोनसे सावथुन खालामनो थाखाय बेबायदि मोनसे साहस खालामनो हाया नाथाय जोंनि प्रडिउसार मेम ममता महिलारि मेमा बे साहसखौ खालामनानै जे दिनै बे सावथुनखौ जाफुंहोनायनि मोनसे जोङो स्टेप गाजेनबाय आगान मोनसे गाजेनबाय बेखौ थारैनो गोग्गाथाव खोथा जोंनि थाखायबो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि थाखायबो बे मोनसे जोबोद मोजां गिदिर खोथा आरो थेंक इउ।